हाय गाइस, वेलकम टू बैक माय यूट्यूब चैनल। मेरा यूट्यूब चैनल में आपका स्वागत है। मेरा हम आपका टेकला मास्टर है। टेकला टेकला हेलो हम लोग अभी कार्बोकेटी से जा रहा है। अभी क्या बोलता है वो लोगोफोर जों दायो न'आव थांनो ओंखारबोबाय आरोना गोजौनिफ्राय दायो नै गासै लोगोफोरानो गाव गाव बेग थफ्ला थफ्लि जिखिनि बुस्थु दङ आरोना गासै बुस्थुखौनो जोङो माने बानानै गासिबो ओंखारबोजोबबाय आरोना गाहायाव नै दायो जों थांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आङो A to Z जोंनि आसामसिम मोनहैजासे भिडिअ बानायलांगोन आरो नोंथांमोननो देखायनो नाजागोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर आं डाइरेक्टलि गारि गाखोनायखौ होबाय आरोना। लोगोफोर जों गारिया गंनै आरोना, गंनैयाव जों खिथुमोनाव ओमफ्राय सिगाङाव गंसे आरोना दसन गाखोदों। ओमफ्राय लोगोफोर ओरैबायदि डेन्जार जायगाया नै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। माने आं गाखोनाय गारिया माने ग्लासा बारा मोजां नङा लोगोफोर, गावला गुला, बेनिखायनो भिडिअखौ बारा मोजां खालामनाय जायाखै। कालारफोरखौ माने एसे बोरैबा नुदों आरोना, फुरला फुरलि नुदों। माने मबाइलाबो बारा मोजां नंखाया आंना एसेबां। आरो लोगोफोर बिदिनो आरोना, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जों टटेल 20 जन आरोना लोगोफोर। नै लोगोफोर लामाखौ नाय, ओरैबायदि गोलैहां आरोना। जुदि बोरैबा गारिनि ब्रेक गैयालासिनो मिस्टेक जायोबाथ' डाइरेक्ट गाहायाव थांखाबाय। आरो जुदि गाहायाव गोलैलांबाथाय मथथे मानसिखौ मोनफिनगोना आसा खम आरोना, हारा हुराबो मोननाय नङा। ओरैबायदि डेन्जार, मस्ट डेन्जारास जायगा होनबाथाय आरोना, फुरा रिक्स आरोना लोगोफोर, जेबो रिक्स गैयि होनजायो आरोना लामायानो लोगोफोर। नै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। अरुणाचल प्रदेशनि लामा आरोना लोगोफोर, टुटिंनि लामा आरोना। जों माने टुटिंनिफ्राय दायो ओंखारलांबाय थाबाय। जोङो डाइरेक्टलि जोङो जुनाय थांगोन आरोना लोगोफोर दायो। ओरैबायदि लोगोफोर थालिर बागान गोजा आरोना, नै लामाफोरा डेन्जार, थालिर बागान बिदि। लामाफोरा ससे मोजां जादों, ससे मोजां जायाखै आरोना। माने लामाखौ ससे बानायगासिनोसो। खमैबो बिराद 5 बोसोरसो नांगोन आरोना लोगोफोर बे टुटिं थांनाय लामाया मोजां पाक्का लामा जानो थाखाय। ओरैबायदि हाद्रि बाला लोगोफोर, लामाया मथथे हाद्रि गुफुंजोबो आरोना। मबाइलाबो फुरला फुरलि जाजोबखादों लोगोफोर केमेरा भिडिअ बानायनायाव। नोंथांमोना नायबानो जाबाय, नै ओरैबायदि हाद्रि गुफुङो, मथथे केमेराफोरानो फुरला फुरलि जाजोबखायो आरोना। मानसियाथ' अबस्था गैया लोगोफोर, खानाय सानाय सब बिना पाउडार लोगोफोर, मा बुंनो। नायबानो जाबाय लामाखौ माबायदि।
लोगोफोर नोंथांमोना गाहायखै नुदों जानो हागौ बे दैमायानो जोंनि आसामाव फैयै फैयै ब्रह्मपुत्र दैमा जाफैयो आरोना ब्रह्मपुत्र दैमा जाफैयो लोगोफोर बे दैमाखौनो जोंनि इण्डियान आर्मिफोरा गिदिं गिदिं नेयो आरोना जाहाथे बे दैमाजों चाइना आर्मि फैगोनदां बेफोरबायदि माबा खालामनानै बे दैमाखौनो गिदिं गिदिं माने जोंनि इण्डियान आर्मिफोरा नेयो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बे दैमाया ओरैबायदि डेन्जार गोथौआव आरोना ओरैबायदि गुसु लोगोफोर बे दैया आङो नोंथांमोननो सिगांनि भिडिअआव खोन्थाबाय जानांगौ बे दैमायाव ना बोननाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै लोगोफोर दैमाखौ नाहरनाय माबायदि दैमाया डेन्जार आरोना हाजोआबोथ' हाजो डेन्जार लोगोफोर नै लामायानो जायाखै आरोना ओरैबायदि हाद्रि बालाखा आरोना ओरैबायदि हाद्रि गुफुङो लामाया नै लोगोफोर नायबानो जाबाय डेन्जार जोबोद खस्थ' आरोना लोगोफोर नोंथांमोना नै नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आं बे भिडिअखौ जोबोद खस्थ' खालामनानै बानायदों नोंथांमोना एसे सापर्ट खालामदो आरो गावजों गावनो बिदि शेयार खालामलायनानै सापर्ट खालामदो लोगोफोर शेयार खालामना होदो फेसबुक जेरावखि जाया ससियेल मिडियायाव शेयार खालामनानै सापर्ट खालामदो लोगोफोर ओरैबायदि लोगोफोर दा नै बै नुहुरनाया बेबो लामा आरोना नै दायो जों बारबाय नै हाद्रि बालाया जोबोद गुफुंदो आरोना नै दैखौ नायबाय जाबाय लोगोफोर डेन्जार आरोना दैया लोगोफोर आं गोथांखा लोगोफोर दैया आरोना जोबोद मोजां प्लेसआथ' बासिनो हाया लोगोफोर दायो जोङो नै इंखं मोनफैबाय आरोना बे जाबाय इंखंनि गेट लोगोफोर नै ब्रिज आरोना इयो दायो जोङो इंखं मोनफैबाय लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'सिगोन मानो होनबा मोनाबायबो आरोना मोना जासिगोन नालाय आरो भिडिअथ' मोनायाव बोरै बानायबावनो बेनिखायनो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'सिगोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन आंखौ बाय बाय थेंक इउ स' माच लोगोफोर बेसेबां हायो सापर्ट खालामबानो जाबाय।